इसोरखौ हामबाय होनो ओमफ्राय बेयाव बिथांमोना जोंनि न'खराव फैनानै नुजाफैनो हाबाय बिथांमोनखौबो हामबाय होनो ओमफ्राय जोङो बेबादि आसा गैयामोन आरो बेबादिखौ फोरोंनो जों हाखायाबो जोंहा गैजायाबो खस्थ'यैसो जों फोरोंबोदों फिसाखौ दासो एसे गयफ्रा सिखारनानै जोङो मोननो हादों बिथांनिसिम बिथां सार प्रमदनिसिम साबायखर होनाय जायो बिथाङा गोबां जोंनि अभाबफोरखौ सुफुंनानै होनायनि थाखाय धन्यबाद होयो फिसानि सायाव जोंखौ बेजोंनो उन समाव जोंखौ नायगोन गावनि बेबादि मोजां देरहानाय जेननायावथ' बे गावनि फरायनाय नाजानाय होमब्लाबो जों आसा दङ उनफ्राव मोननो हागोन खोमा होननानै बेनोल' आरो जोङोथ' आसा खालामगासिनो दंबावो जोङो बेबायदि सारनिसिम सारा जेब्ला मोजां माबाफोरखौ होगोन साजेसनफोरखौ होगोन जोङो बांसिन आरोबाव रासिन खुसिसिन मोनबावगोन बेबादि आसा खालामदों आरो जों बेबायदि मोजां गाज्रिफोरखौ एसे मोजाङाव लाबोनो हाग्रा जाहाथे जायो जोंनि फिसाया बेबायदिखौ आसा खालामदों आरो बिदिनो बलबो गेलेयो मोजां मोनो ओमफ्राय समाव बेबायदिनो गावनि हामजानाय बायदिखौ मावलांदों गावनि गोसो बादि जोंथ' फोरोंबो रोंखाया नालाय जाम्बा जाम्बि जों बिमा बिफाया जेबो रोंखाया बेनोल' आरो औ जोंबो लाजानो लुबैयो बेबायदिनो मोजां खामानिफोरखौ मावलांनो थाखाय समाजनि थाखाय समाजाव मोजां मावलाङो बेबायदि आसा खालामदों आरो आंथ' दा फोरोंनाय माने फोरोंबोबाय फोरोंनानै आंहा जोबथा फैबाय आरो बे समावहाय आं फोरोंनो हालामोन बे समाव दा एसे गय दङ बेजों एसे फोरोंबोबाय दा आंहा जोबथा जाफैबाय आरो आं फोरोंनो हायैयाव दा फिसाज्लाखौ फोरोंनो थाखाय जाय प्रमद सारआ बेबादि बहायना होबाय आं बेखौ खुसि मोनदों आरो मोजां एकदम खुसिथार बिथाङा बेबादि खुसि माबा होनायखाय आं एकदम खुसिजों आं मा होननानै बाख्नायगोन आंहा गैया आरो एकदम जोबथा खुसि आरो आं बेबायदि होनायखाय फिसाज्लानि आं बेबायदि थुनहरनायनि बिराद आसा दं आरो फिसाज्लानि सिगाङाव आं मा खावलायबावनो आंथ' औ फिसाज्लायाथ' दा थाहैबाय मोजां फरायनानै मोजाङैनो पास खालामना फैथोंसै न'खरखौ मोजां खांफैथोंसै ओजों मोजाङै खालामबोनानै बेनो आसाया आंनि प्रमद सारनि सायावथ' आं बुंनांगौआ मा बुंबावनो आं बेबादि फिसाज्लाखौ फोरोंनायनि थाखाय आंनि सायाव आं मा बुंनानै गोजोन होबावनो आंहा जेबो गैया आरो दा बेनि बेबायदि थुनहरनायखाय आं मोजां मोनदों खुसि आं बेनि थिनहरनायखौ सिगांनिफ्राय फोरोंनो नाजाबायदोंमोन हायाखिसै